सान्ति-सुक्तिनि फिथाइखौ जों दा मा मोनदों? असान्ति मोनदों नङा होमबा? गोजोननाय गैयि जाना दङ जोंनियाव दायो बर'फोरनियाव। बर'फोरनि थाखाय नङा सान्तिया। गुबुन हारिनि थाखायसो सान्ति-सुक्ति। बिनिखायनो हेमन्त बिश्व शर्माया बुंदों बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा बड' हिस्ट्रिखौ नायग्रा नोंथांमोन, आं दिनै माखासे बर'नि खहा जानाय जारिमिनखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थांनाय 2020 मायथाइयाव जितु BTR एकर्डआ जादोंमोन आबसु आरो NDFBनि गेजेरजों। बे एकर्डखौ जों BTR एकर्ड होननानै मिन्थियो आरो गनायना लानाय जादों। आरो बे BTR एकर्डखौ आसामनि गोबां बर'नि अनगा गुबुन हारिफोरा बा जोंनि आसामनि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों सान्ति-सुक्ति होननानै। आसलते बे सान्ति-सुक्तिया सोरनि आरो बेयाव सोरहा मुलाम्फा जादों बेखौ जों बर'फ्रा दासिमबो हमदांनो हायाखै। दा बेखौ आं दिनै नोंथांमोननो क्लियार खालामना होनो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन अब्ला बुजि मोनगोन। सान्ति-सुक्तिया सोरनि थाखाय जादों बेखौ नोंथांमोना दिनै बुजिगोन। 2003 मायथाइ 10 फेब्रुवारियाव जितु BTC एकर्ड जादोंमोन BLTजों। बे एकर्डआव जोङो मोनब्रै जिल्ला मोननो हादों काउन्सिल हिसाबै। BTC मुङाव मोनब्रै जिल्ला मोननो हादों। आरो बे मोनब्रै जिल्लायाव माखासे आयेना असान्ति खालामदोंमोन। बर'नि बादै, बर'नि अनगा बे मोनब्रै जिल्लायाव जोंनि BTCआव जेसेबांनाखि गुबुन हारिफोर दङ बिसोरो बे BTC एकर्डजों जोबोर असान्तिमोन, गोजोननाय गैयामोन। मानो गोजोननाय गैयामोन होनब्ला बे BTC एकर्डआव मोननै दफाया, मोननै पावारा जोंनि थाखाय जोबोर स्ट्रंमोन। आरो बे मोननै पावारनि थाखायनो गुबुन हारिया असान्तिमोन। बे असान्ति जानायनि कारना जाबाय, मोनसेया जाबाय हानि अधिकार। हा मियादि जाया गुबुन हारिया जोंनि BTCनि हाखौ रेजिस्ट्रेसन खालामनो हाया। बे मोनसे प्रब्लेममोन। आरो मोनसेया जाबाय राजखान्थि। बे मोननै बुस्थुखौ हमथाना दोनदों बे BTC एकर्डआ। बेनि थाखायनो बै गुबुन हारिफ्रा BTC एकर्डआव असान्ति जादोंमोन। सोरहाबा दङ 200-300 बिगा हा, सोरहाबा दङ टाउनावनो हा, थाखा फैसा दङ, बिल्डिं लुनो लुगैदोंमोन, लुनो हायाखै। बेबायदि आरोना गिनाय दङमोन जे दा न' लुना लागोन बा फैसाफोरखौ दानो बाहायना लागोन, मोजां गावनि हायाव माबा मोनसे खालामगोन। सानसे समाव BTCनि सरकारा नाख्रुबनो हागौ, सिफायना होनो हागौ। बेबायदि सोरनाबा 200-300 हा दङ, 200-300 बिगा हा, बेफोर ओरैनो दैयाव थांगोन ना, सरकारा मालाबा सिज खालायगोन, बेफोरखौ गिनाय दंमोन। आरो बेयाव जोंनि BTCआव राजखान्थि खालामनो खाबु गैया जाना दंमोन। बेनो असान्ति खालामबाय थादोंमोन गुबुन हारिखौ। फैयै फैयै 17 बोसोरनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु BTR एकर्डआ जाबाय, नैबे एकर्डआनो जाहैबाय गुबुन हारिनि थाखाय सान्ति-सुक्ति। खारन बे सुक्तिनि जुगिदिनो गुबुन हारिया जोंनि BTCआव राजखान्थि खालामनो खाबु मोनबाय, बा जायफ्रा हा दङ बिथांमोना हाखौ मियादि खालायनो, रेजिस्ट्रेसन खालायनो खाबु मोनबाय। नैबेफोरखौ लानानैनो गुबुन हारिनि थाखाय नैबे सान्ति-सुक्ति जादों आरो। सान्ति-सुक्ति जादों। जोंनि थाखाय नङा सान्तिया, बर'फोरनि थाखाय नङा सान्तिया, गुबुन हारिनि थाखायसो सान्ति-सुक्ति। बिनिखायनो हेमन्त बिश्व शर्माया बुंदों सान्ति-सुक्ति। जोंहा मा सानदों, आबसुआ आन्दलन खालायला, NDFBआ सिलायदों नांला, बेखौनो सान्ति-सुक्ति खालायदों।
नङा होमबा बेबायदि जों बुजिदों खिन्थु जोंनि बुजिनायासो गोरोन्थि खिन्थु गुबुन हारिनि थाखाय बेयाव BTR एकर्डनि जुगिदै गोबां खाबु मोनफिनबाय बिनि थाखायसो सान्ति सुक्ति बेखौ लानानैसो सान्ति सुक्ति बुंनाय जादों दिनै नाय BTR एकर्डनि उनाव जों बर'फोरनाव मा सान्तिया फैदों नङा होमबा हनै NDBफोरा रिहेबिलिटेसन मोनैनि मुंख्लंफोरा फैसा मुंख्लंफोरनि मुङाव जेबो मोनैनि बेसे दावराव दावसि नङा होमबा BTR एकर्डनि उनाव जों नुनो मोन्दों बर'फोरनाव गोबां जाथाय जागासिनो दङ बर'फोरखौ BTR एकर्डनि उनाव फेक इनकाउन्टार खालामबाय गुवाहाटीयाव खननैसो दाबनै जाबाय बर' गामिखौ इभेक्सन खालायनाया बेबो ओरैबादि गाज्रि बोथोराव बार अखा फैनाय बोथोराव बरफ गोग्लैनाय बोथोराव बेबायदि समाव बर'फोरखौ इभेक्सन खालामदों आरो जों नुनो मोनबावबाय फेक निउस होनानै एरेस्ट खालामनाय आरो दिनै जों नुनो मोनबावदों रुपनाथ ब्रह्मनि सिभिल हस्पिटालखौ फोजोबनो नागिरनाय जोंनि BTCआव जोंहा मोनखानाय खाबु मोनखानाय जोंहा संबिधाननिफ्रायनो पावार मोननाय हिसाबै जितु जोंनि रावजों जोंनि भाषाजों जोंनि ओनसोलाव साइनबर्डफोराव अफिसफोराव जोंनि रावजों लिरनो मोननाय खाबुखौ दिनै खोमोरना होनायखौ जों नुनो मोन्दों बेबायदि गोबां समस्याया जोंनियाव जाबाय थादों अब्लासो जोंनियाव असान्तिसो फैदों दायो सान्ति सुक्तिनि फिथाइखौ जों दा मा मोन्दों असान्ति मोन्दों नङा होमबा गोजोननाय गैयि जाना दङ जोंनियाव दायो बर'फोरनियाव बेले बेजे बेफोर गासैबो जों गुबुन हारिखौलाय माथो बुंबावनो नङा होमबा जोंनि हारियावनो बेफोरखौ लाबोग्रा दङ दिनै नोंथांमोना बयबो नुजोबखाबाय ससियेल मिडियायाव मिथिखायो बेफोर जाथाया मानि थाखाय जादों सोरनि थाखाय जादों माखासे दिन आगोलाव दावराव देख्रेबमोनखौ बिक्रम दैमारिमोनखौ एरेस्ट खालामनाय नुदों फेक निउस होनानै नङा होमबा बेफोरखौ खालामनायनिबो जाहोन दङ जोङो BTC एकर्डजों जोंनि BTC ओनसोलाव 12टा MLA मासि मोन्दों दिसपुराव जोङो 12टा मासि मोननो हादों बेनिफ्रायनो जोङो पार्लामेन्टआव दिल्लीयाव जोंनि STनि मुङाव बर'फोरनि मुङाव मोनसे MP सिट मोननो हादों दिनै बेफोरखौ फोजोबनो थाखायनो आसाम सरकारा बा दावखाफोरा साल बाहायबाय थादों दिल्लीयाव थांनानै जोंनि आसामनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायहैदों जोंनि MP सिटखौ क'क्राझारनिखौ बोखारफिननो थाखाय BTC जानायनि आगोलाव जेरै दंमोन बेबायदि खालायफिननो थाखाय आरो फोसावबावदों जे उदालगुरियावबो मोनसे MP सिट जागोन खिन्थु इलाकाया बारायगोन होननानै बेफोर फर्मुलाया जाबाय इलाका बारायनाय माने गुबुन हारियाबो हाबबावबाय जोंनि BTC इलाका बारनानैथ' गुबुन हारि गैया नङा होमबा बेफोरखौ सोदेरनाय लोगो लोगोनो गुबुन हारिया बांगोन जोंनि बर'नि संख्यानिख्रुइ बारा जागोन अब्ला बेयाव इलेक्सन गेलेनो गोनां जागोन इलेक्सन गेलेयोब्ला जोंनि केन्डिडेटआ जेनगोन दिनै जोंनि BTCनि गभर्नमेन्टआ MPखौ सेलेक्ट खालायना हरो दानि UPPLआ रोंगोराखौ सेलेक्ट खालायना हरदों बिनि आगोलाव बिस्वजित दैमारिखौ हरबाय थादोंमोन सानसुमा खुंगुरखौ हरबाय थादोंमोन नङा होमबा बिना इलेक्सनाव जों हरबाय थादों सेलेक्ट खालायना हरबाय थादों बेबायदि आरो खिन्थु दिनै दावखाफ्रा मा खालायो बै दिल्लीयाव जोंनि बर' हारिखौ बर' मानसिखौ पार्लामेन्टआव सहैजानो बायो नरेन्द्र मदिमोनजों अमित शाहमोनजों जितु सावरायगोन बै पार्लामेन्टआव बिल पास खालायगोन बेयाव जोंनि मानसिखौ सहैजानो बायो दावखाफ्रा बे फर्मुलाखौ फोजोबनो थाखाय जोंनि मानसिया जे दिल्लीयाव सहैया बेखौ खालामनो थाखाय दायो गोबां दावखाफ्रा फर्मुला खालामदों बेखौ जोंनि बर'फ्रा बुजिनो जोबोद गोनांथि जाना दं दायो आसामखौ नाय आसामखौ कंग्रेसआ मालाबाबो हारसिं सरकार दानो हायाखै BJPआ मालाबाबो हारसिं सरकार दानो हायाखै AJPआ मालाबाबो सरकार दानो हायाखै BTC ओनसोलखौ नागारनानै बे साननो गोनां बाथ्रा BTR एकर्ड जानायनि उनाव मा जाहैखो दिसपुराव BJPआ हारसिंनो आसामखौ BJPआ हारसिंनो सालायनो हानाय
सिट देरहानो हादों। बे बोरै जानो हागौ? जोंनि BTCनि जिथु दानि खुंथाय गोहोआव थानाय UPPL राजखान्थि हान्जा बिथांमोना मा खालायखो, जोंनि 12टा मासिखौ माखासे सिटखौ BJPनो हगारदों। BJPनो हगारदों आरो हगारनाय लोगो लोगो BJPआ देरहानानै डाइरेक्टलि आसामखौ हारसिं सलायनो हानाय सिट देरहानो हादों। बेबादि अब्ला सानना नाय, बेसे सोमोनांथावना बाथ्रा नङा होमबा? बेयाव बर'फ्रा जोबोद बुजिनो गोनां दङ। हगारनाय माने फाननाय, बे सिदा सिदि खोथा। हाग्रामाया ओरैनो फाननाय खोथा बुङाखै नङा होमबा? प्रमद बर'मोना फाननानै जादों बे बाथ्राखौ ओरैनो बुङाखै। हगारनाय माने फाननाय, बेनो सिदा खोथा आरो। दिनै रुपनाथ ब्रह्मनि सिभिल हस्पिटालखौ खोमोरनो नागिरदों, बेबो फाननाय। गुतै बर'नि दा जेसेबांनोखि जाथायफोर जाबाय थादों, बेखौ ओरैनो जायाखै, बे फाननायनि जुगिदि जादों। दिनै MP सिटखौ खोमोरनो नागिरनायाव एडभान्स एरेस्ट खालामदों दावराव देख्रेबमोनखौ। बिसोरखौ मानो एरेस्ट खालामदों? बिथांमोना हारिनि खोथा सानो, हारिनि खोथा बुङो। बिथांमोनजों रायजो राजा दङ, बिथांमोना आन्दलन खालायगोन, धरना होगोन। बिनि थाखायनो बिथांमोनखौ एरेस्ट खालायना दोननाय जादों। जेन बै बिल पास खालायनायाव रावबो प्रटेक्सन होआ, रावबो जालि जाबथेया, बे कारनाव बिथांमोनखौ दिनै एरेस्ट खालायना दोनग्रोनो गोनां जादों। जियानो जादोला नोंथांमोना बुजिदों जानांगौ, दिनै BTR एकर्डआ सान्ति सुक्तिनो, आरो बे सान्ति सुक्तिया बर'फोरखौ असान्ति खालामदों। गोजोन गोरोबथाया बर'फोरखौ गोजोननाय गैयै खालामदों। आरो गोजोननाया जादों गुबुन हारिनि थाखाय गोजोननाय जादों। बे खाथां खुरां बर' रायजो राजाफ्रा बुजिनांसिगौ। नोंथांमोननो आं आरो नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो दङ। जोबोद बुजिनो गोनांथि जाना फैबाय दायो बर'फ्रा, आरो खौसे जानायनि सम फैगासिनो दङ बर'फोरा दायो। दिनै बर'फ्रा फैसानि थाखायनो खौसे जानो हायाखै, आरो गुबुन जेबो गैया। फैसा, जोंखौ खौसे जाहोयानो जाबाय फैसा। जेराव फैसा दं बेयाव बारसोमदों माखासे बेक्तिफोरा। दिनै प्रमद बर'जों जायफ्रा मोनजाफादों, बिसोरनो खारफाबाय थादों प्रमद बर'जों। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ, BTR एकर्डआ सान्ति सुक्ति मुं मोननाय जादों। आरो बे BTR एकर्डनि सान्ति सुक्तिया सोरनि थाखाय सान्ति जादों, बेखौ दिनै नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दिनैनि कन्टेन्टआ बेखिनियानोसै। नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबाव, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा खालायना लागोन। गोजोन्थों।